हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लानाय जाहैबाय। दिनैहाय बिटिसिनि जेब्ला बिएलटिनि दावराव बै समावहाय जायफ्रा मुंख्लं जानाय बिसोरनि मार्टिएस टमाव आं दंफैयो। दिनैहाय फैनायनि जाहोनबो दङ। प्रमद बर' आरो गबिन्द नोंसोर बेयाव फैदोंना फैयाखै हयथ'बा फैफेरबाय बा बिबार बावफैबायबो जानो हागौ। आं दिनै मार्टिएस टम बिसोरनि खाथियाव थांनानै आं बुंदों नोंसोरो मा सानो बे नोंसोरनि खोथा। एनडिएफबिनि बै समाव दावहा नांनाय बै सम नङा मैया दाखालिसिमहालागै दावहा नांनाय सेंग्राफोर मुंख्लं जाबाय, सोरबाया गोबाङानो मुंख्लं जादों। खिन्थु बिसोरनि मुङाव बेफोरबायदि माला लुफेरगोन, माला बानायगोन, मालानि समाव बानायगोन आंनिया बेसो। दिनै नोंथाङा प्रमद बर' होन गबिन्द होन सोरबा लिडार एनडिएफबिनि दिनैनि बे खुंथायाव दङ। खुंथायाव थानानैबो बैसोर दिनै बे मार्टिएस टमफोरखौ गोसोखांफेरा नामा? ना बबे जायगायावहाय बानायदों? आं बार सोंबाय थादों एक्स एनडिएफबिनि गबिन्द बसुमतारिनावबो आरो फेरेंगानावबो बार कुइसन खालामदों। आरो मालाबा खनसे लोगो मोनोब्ला फेस टु फेस आं सोंगोन एनडिएफबिनि मुंख्लं जानाय बिसोरनि मार्टिएस टमखौ बबेयावहाय बानायगोन आरो बबे जायगायाव बानायगोन। बेफोरबायदिनि मार्टिएस टम खुंनो नङा बेफोरबायदि बानायनो थाखाय बबे जायगायाव खालामदों बेखौ नोंथांमोना दिनैसिमबो डिक्लेयार होनो हाया। प्रमद बर' आरो गबिन्द सोरबा आबसुआनो जा सोरबा एक्स एनडिएफबिनि लिडारानो जा दैदेनगिरिफोर रावबो डिक्लेयार खालामनो हाया। मानो? जाहोना मा? सोरबाया सिंगापुर थांनानै सेहेरा खोन्थायोबा जानाय नङा। सोरबा फेमिलिखौ लानानै सिंगापुर बा गुबुन कान्ट्रियाव थांनानै जों एथ' बोसोर दावहा नांबाय, एथ'जन मानसि थैदों होननानै बै गुबुन कान्ट्रिनि सोरबा सासेनो एकदम मेथाइ खननायफोरबायदि खोन्थायोबा जानाय नङा। मिथिबाय? हायोब्ला बिसोर जेरैबायदि मार्टिएस टम बानायदों बेफोरबायदि नोंथांमोना नाय खोनासंनानै बेफोरबायदि लुनानै हो। नोंसोर दिनै रिहेबिलिटेसनखौबो क्लियार खालामनो हाया। जाखिनि मुंख्लं जानाय बिथांमोननि अनसुंथाइ बेखौबो क्लियार खालामनो हाया। दिनै सोरबा सासे थिफुदलाया बुंबाय थाबा जानाय नङा। मिथिबाय? नोंथाङा बेफोरबायदिनि थैनायनि बेसेनखौ जेबो बुजिया। बै थिफुदलाया ओरैनो इउटिउबाव बा माबा मोनसे थिफुदला बुंबा जानाय नङा। हायोब्ला बिथांमोन बायदि जिउ गारनोखौ नाजा। बिनि उनाव थिफुदला खोथाखौ बुं। प्रमद बर' बिथांखौ आं खावलायगोन नोंथाङा हायोब्ला आं बे सानसे साननैनि गेजेराव बा सानसे साननै नङा बे बोसोरनि गेजेरावनो मार्टिएस टमखौ एनडिएफबिनि जाखिनि मुंख्लं जानाय बिसोरनि मुङाव मार्टिएस टम जेनेरेलै जमायै मोनसे मोजां लामा सेराव बयबो नुलांनाय जाहाथे बेफोरबायदि नुलांनायनि थाखाय आं मोनसे मार्टिएस टम खालामनो सानदों। बेखौ आं उइदिन 2 इयार्सनि गेजेरावनो खालामगोन होननानै हायोबा बुं। आरो हायाब्ला नोंथाङा जानला मानला मार्टिएसनि खोथाखौ लानानै दा बुं। प्रमद बर'आ आरो गबिन्द नोंखौबो आं बुङो नों बोराय होलां, बैसोआ बायहोलां, साननाय हनायफ्रा लेथ्रा जाहोलां जाबाय थादों। फेरेंगा मोना दिनै बुंनो हायो बेजोंथ' दङआनो नै आरो बै बेक साइडजोंबो उनजोंबो दंबावो। एनडिएफबिनि मार्टिएसखौ बांद्राय खेला दा गेले। फेरेंगा आरो गबिन्द फेरेंगाजों गबिन्दजों गोसो होनाया मोजां। नोंथांमोना बांद्राय थिफुदला खोथाखौ दा बुं। एनडिएफबिनि जेसेबां थैनाय सोरबाया मेगना गैया जादों, सोरबाया बिखायानो खावसे गैया। नोंथांमोना नुदोंना नुवाखै? गबिन्द बेखौ लाबदांगुरि केम्प एटेक खालामनो थाङोब्ला मिथिंगानि जौ सेरेबनि बिसोर सानैनि बिखानि बेदर गैया। मिथिंगानिया मेगना थाइसे गैया, जौ सेरेबना बिखाया बेदरा दरसे गैया। आं दिनै स्पस्ट' खोथाखौ बुंदों। बेखौ गबिन्द बसुमतारियाबो मिथिगौ, फेरेंगाया जेबो मिथिया। ओंखायनो बिसोरो बे मार्टिएस टमनि बारै अननाय बा माबा मोनसे अनलि पावार आरो गाद्दिखौल' लुबैग्रा बिसोरो। थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामब्ला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।